खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं फिन खेबसेबाव मोनसे गोनांथि खौरां लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। मैया सावरायलांनाय बिसा आरो गेम्सनि गेजेराव दा सोलिबाय थानाय मोननैसो गोनांथि खौरां लानानै फैदों। बर' माहारिया जेब्लासिम खौसेथि आरो अनलायनायखौ गोरबोजों बजबना लाया, बेफोरबायदिनो दावराव दावसिया जोंनि गेजेराव सोलिबाय थागोन। मैया जालांनाय समाव बिसाया गेमस्रिखौ दायो मोनसे गोख्रों राहा लानानै दोनबाय, जेराव गेमस्रिजों सोरबा भिडिअ लाबोयोब्ला 2 लाख रां होनांगोन होननानै आरो माबेबा प्रग्रामफोराव गेमस्रिखौ लिंहरोब्ला बेयाव पारमिसन होनाय नङा होननानै बुंथिदों। बेनि गेजेरावनो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि फैला जे बरगयारी बिथाङा बिसानि मेल जानायनि सिगां गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट होदोंमोन। बेनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों दि आंनि मोन्दांथि बादि भाइरेल भिडिअआ इयुननि समाव हाजार फैनो थांगासिनो दङ, मानोना ग्लेमार जानायनि मोनसे लामा हिसाबै बेखौनो महरगिरिफोरा लानो थांगासिनो दङ, मानोना जोंनि गेजेराव बिनि बिदिन्थियाबो रोखा रोखा बेबादि होननानै पस्ट होदों। बेनि बेफोरबादि बाथ्रा बुंनायखौ गेमस्रि दैमारिया मिथिसार बसुमतारी, जायखौ जों मार्बल होनना मोनथियो, बेजों फन रायलायनायाव गोबां खोथा बुंदों बिथाङा। बिथांजोआ बुंदों, आदा फैलाया मोनसे गाज्रि खोथा बुंदों, बेखौ आं जोबोद दुखु मोनदों। जोंनि रिलेशनशिपआव माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जानानै जोंनि रिलेशनशिपआ गावस्राबाय। बेयाव आंनि पार्टनारासो आंखौ भाइरेल खालामदों। आंथ' बेयाव ग्लेमार जानो थाखाय खालामाखै। दायो बिथां आदा फैलाया बिसानिफ्राय ओंखारनानै दायो बियो पलिटिक्स लाइनआव हाबबाय। जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया, नाथाय बिथाङा मालायनि पार्सनेल लाइफआव हाबनानै जानला मोनला बुंनाङा। मानसिफ्रा सानो आंखौ बेफोरबायदिनो, नाथाय आंसो मिथिगौ आं माबायदि दुखु जादों, न'खरनिया माबायदि गाबदों बेखौ आंसो मिथिगौ। जुदि आं बेफोरबायदि दुखुखौ लानानै थैलाङोब्ला बिमा बिफाया बेसे खस्थ' मोनगोन। बेफोरबायदिनो गोबां फिननाय होयो बिथां गेमस्रि दैमारिया। अब्ला नोंथांमोना दिनैनि बे दान्दिसे समनि खौरांखौ नायना मोजां मोनगोन होननानै आङो सानो। गोजोन्थों।